लोगोफोर खुलुमबाय आंनि अननाय आरो सिबिनायजों लोगोसे नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेलाव बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दोंसे खन्थाइ लानानै फैदों। बे खन्थाइखौ आं नोंथांमोननो फरायथिनो आखायाव लाबाय। खन्थाइखौ लिरदों आं बड'लेण्ड आइजो। जादों जाया बे नोंथांमोननि सायाव आं दिनै फार्स्ट टाइम आंनि चेनेलाव खन्थाइ लानानै फैदो। बिदिबा लोगोफोर खन्थाइखौ खोनासंलांदो। खन्थाइनि मुं बिटिआर। आयौ बिटिआर नों बेसे गोमोथाव, नोंखौ लानानै सोरनिबा गोसोआव गोजोननाय, नोंखौ लानानै सोरनिबा गोसोआव मुगैनाय, नोंखौ लानानै सोरनिबा गोसोआव गोग्गानाय, नोंखौ लानानै सोरनिबा गोसोआव नोरजिया। आयौ बिटिआर नों बेसे गोमोथाव, नोंखौ लानानै दिनै बर' समाजाव दावराव दावसि, नोंखौ लानानै राजखान्थि हान्जाया दावराव दावसि, नोंखौ लानानै दिनै बर' सुबुङा एना एनि, नोंखौ लानानै दिनै बर' सुबुङा बुलाय सुलाय। आयौ बिटिआर नों बेसे गोमोथाव, नोंनि थाखायनो सोरबाया धोनि जादों, नोंनि थाखायनो सोरबाया गोरिब जादों, नोंनि थाखायनो सोरबाया मोजां बुंजादों, नोंनि थाखायनो सोरबाया गाज्रि बुंजादों। आयौ बिटिआर नों बेसे गोमोथाव, नोंखौ लानानै सोरबाबा मेथाइ सुजुदों, नोंखौ लानानै सोरबाबा खन्थाइ सुजुदों, नोंखौ लानानै सोरबाबा गिदिर सिमां सुजुदों, नोंखौ लानानै सोरनिबा सिमाङा थेर बेथेर। आयौ बिटिआर नों बेसे गोमोथाव। स' लोगोफोर खन्थाइया माबायदि जादों बे नोंथांमोननि सायाव, खन्थाइया ओंथि गोनां जादों जाया बे नोंथांमोननि सायाव। आं दिनै गिबि खेब आंनि चेनेलावहाय खन्थाइ आवरायना दिन्थिबाय। जायाखैब्लाबो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय। आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा शेयार खालामना होबानो जाबाय, आरो मोजां मोनाखैबा दा खालाम, मोजां मोनाखैबा आनसाबस्क्राइब खालामबानो जाबाय, डिसलाइक खालामबानो जाबाय। थ' लोगोफोर दिनै आं बेखिनियावनो दोनथ'नोसै। गोजोन्थों। जय बर' हारि।